दिनाव मेथाइ रोजाबोब्लाथाय बै माइ सौनायखौ लानानै मेथाइ रोजाबोब्लाथाय मा होनना रोजाबगोन बिसोर माबायदि गेगेर गलदम माइ सौदों आंनि बिखाया नङा होमबा दा जोङो खननांगौबा माबायदि खननांगोन दाथ' दिंखि गैला मेसिनजोंसो सौवोनो मेसिननि गाबनाय बायदिसो जोङो रोजाबनांगोन दा ओंखायनो जों हायना मुलियाव जे रोजाबबाय धुप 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 माइ सौ आंनि बिखाया ना बे मेसिनासो धुप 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 होनो नालाय बेखायनो जों धुप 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 होननांबाय आरोखि दा बेखौनो बुंदों मा होनना बुंदों बेखौ सोलायनाय होनना बुंदों आरोखि परिबर्तन जाबोदों समजों लोगोसे परिबर्तन जाबोयो दा बेबायदि जों बयबो सोलायनो रोंनांगोन नङाबा जों बेखौ मा होनना बुङो आउटडेटेड होननानै बुङो इंराजियाव सोलायनो रोङिखौ आउटडेटेड जाय सोलायनो रोंगौ बेखौ आप टु डेट होननानै बुङो आरोखि ओंखायनो बे जोङो मालाबा बोराय मानसिखौबो होनो हाब आप टु डेट बोरायलै बि होनना बुङो बे बोराय मानसिया जिन्स गाननानै एखेबारे ससमा गानलायनानै बुलेट लाना सलायोना बा आप टु डेटलै बोराया होनना बुङो दानि जुगजों लोगोसे गोरोबदों बियो नंगौना नङा दा बेबायदि आरोखि दा बेबायदिनो जोंनि जायगायाव सासे मेथाइ लिरगिरि दंमोन आरोखि उत्तम चन्द्र केरकाटारि होननाय बे रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरदों ओमफ्राय बे बाथौ धोरोम फोसावगिरिबोमोन बियो उत्तम चन्द्र केरकाटारिया दा बियो मोनसे मेथाइ लिरदोंमोन इनि बे सुरखौ गावनो होदोंमोन आरोखि दा मेथाइनि सुरा ओरैजायमोन संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां गोदोनि बे आबै खानाय गोमोनमोननि दिननि आरोखि नंगौना बे जाहैबाय माने बेबायदि खनोबाथाय जोङो डाइरेक्ट बियो बर' मेथाइलै होनना सिनायखायोमोन आरो दा बियो सुरखौ बेबायदि होदोंमोन बेदिनो बे मेथाइखौ आब' सुलेखाया लांनो फैदों जाहैबाय बै समाव आब'आ सिख्लामोनलै अब्ला बे समाव बै नानिमोन बायदिमोन सिख्ला समाव लांनो फैबाय आरोखि उत्तम चन्द्र केरकाटारिया बे मेथाइखौ दा उत्तम चन्द्र केरकाटारिया बुंबाय जे बिनानाव मेथाइयानो एरजायसै दे सुरा बिदिसो रोजाबनांगोन देनाय माबायदि संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां दे जागोन दे आदा होननानै लाना थांबाय आरो सुलेखाया दाना न'आव रिहार्सल हैबाय बियो एसे न'आव रिहार्सल हैनानै मा जाबाय आयो बेबायदि रोजाबनांगौबालाय सेंग्राफोरजों सेन्देलसो खुबैजागोन आं बे जाहैबाय दा गथिखे आप टु डेट रोजाबनांगोनहाय मा सोलायथारनांगोन आं एसे आप टु डेट रोजाबनांगोन जाहैबाय बे गोजामखौलाय बहाथो रोजाबनो सोलायबाय जुगा ओंखायनो आप टु डेट रोजाबबाय बियो माबायदि रोजाबफैखो संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां बोरै जाफैबाय आरो आप टु डेट जाहैबाय माबायदिमोन अरिजिनेला संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां आरो बेखौनो रोजाबफैबाय संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां सिख्लाफ्रा नुबाय आरो मोसानाया हायला हुइला सोलायबाय आप टु डेट नङा होमबा आप टु डेट जाबाय आरो दा बिदिनो सोलायबोदों आरो सोलाय दा आरो सोलायबावबाय दा आप टु डेटसिन जाबावबाय आरोखि आरो मा जाबावबाय बे मेथाइखौ आब' सुलेखानिफ्राय आरो दानि आप टु डेट सेंग्राफ्रा लाना फैबावबाय आरोखि ओइ बाबुमोन बायदिया ओइ बाबुआथे खानाया एसे जामफावफाव लादोंना ओरैजाय लानायालाय बिसोरखौ आप टु डेट होनना बुङो नङा खानाय स्टाइलफ्रा नुवाखै नङा होमबा दा इसोरबायदि सेंग्राफ्रा लानानै फैबाय दानिया आब' सुलेखानिफ्राय मेथाइखौ आब' सुलेखाया खोन्थाहरबाय मेथाइनि सुरानो ओरैजायहाय माबायदिलै आब' सुलेखायाबो खोन्थाहरबाय आरो संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां सेंग्राफ्राबो जाबाय थिग बेबायदिखौनो रोजाबनांगौब्रा दानि दिनावलाय बेबायदि होननानै दानि सेंग्राफ्रा बे आप टु डेट सेंग्राफ्रा आरो गोदान खालामफैलायबाय बेखौ माबायदि खालामफैखो मिथिगौ ना संसारनि महरा बेसे मोजां संसारनि महरा बेसे मोजां
बेसे मोजां बेसे मोजां बेसे मोजां बिदिसो जाफैलायबाय आरो सोलायफैथारलायबाय बै आफ्रिकानि निग्र'फ्रासो बिदि खनो दा जोंनिया बे सेंग्राफ्रा बिदि खनो आरोखि बिसोरो दानिया आप टु डेट सोलायबोलायबाय आरो जों बिदिनो समजों लोगोसे सोलायबोबाय थादों आरो सोलायबावगोन आरो बे सोलायनायजों जों सोलायनो रोंनांगोन नङा होमबा गोदो जोङो मा खालामोमोन एखेबारे बन नङाबानो जोङो ओंखाम ओंख्रि संनो मोनामोन बन नङाबानो जाथारामोन दिनै जों माजों सङो गासिनोबो न'खर न'खर गेस नङा होमबा गासिनोबो न'खर न'खर बे कुकार दङ प्रेसार कुकार दा बेयो जाहैबाय समजों लोगोसे सोलायबोदों ओंखायनो आं बुंनाया दिनै बोथोरानो सोलायनो नागिरदों बिटिसिआव मोनसे सोलायनाय फैगासिनो दङ परिबर्तन जानो थांबाय दङ जों दिनै बेखौ बयबो रोखा नुनायनि उनावहाय बै परिबर्तनजों थाफानो रोंनायानो जोंनि गियानि मानसिनि केरेक्टार आखु होननानै बुंदों आरोखि दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोबथारनायाव खावलायबावबाय जों जाहाथे बयबो सोलायनायनि थाखाय भटखौ होयो